ไงใบจะใบหนูอะएम्फौ सिनायखायो बायदि खोमा ना एसे गिस्रोम जाखायो गिस्रोम नङा माथो खान्थाला जेमथासो फैगोन नामाहाय ओरै फार खालामखानांगोन नङा बोना लांनो आराम जानायनि फिसा फिसाथारना ओमफ्राय खान्थालाबो गोथां जानो आराम थारियो गोथां जाजायो जानांसिगोन होनबा दाहाय सोलोंसै गोथां जानो आरामथार गिदिर गिदिर बस बिसोबा खैथालै खान्थाला साननैसोलिया थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ नय दस 11 12 13 14 15 16ता मोनबाय इयो इ गेसाव खायसे जादोलै मोननाय नङा खोमा खान्थाल दोनग्राफोरा गायजोब्बाय नै मा जाखो ओं थाइजौबाबो गोलैदों मा जानाय मा जानाय बार फैदों नायनि र' आरो मा जादों नायबावनो फै नै थिङा बिरखारनानै देमबाय ओइ थाइजौ बिफाङाबो इसानिखौसो थांखाबाय इखिबो बायदों नै मटरनियाबो इखिबो फांनै बायखाबाय थालिर बिफां गेग्रेबजोब्बाय जिबाय थिङा ओंखाम संग्रा नै बन दानग्राफोरा सोरानि न'
नै सानि आइला नि अमायाबो सिंनिया बावै स्राव माखै देखायनि आङो इउटुबार बलेन गैया ओरै भिडिअसो बनायदों आं भिडिअसो बनायदों हरनोसो बनायदों आङो अमाया बोरो अमाया ओइ नै न'फोरा नायलाय गांलाब गांथाब जाजोबदो इयावथ' दैयानो बुंजोबखादोंमोन गेलेगोन दे फैनाङा अमाया नै हेन्द्रा सिखारनो हाखाला सिंस्रि बायबाय मासेया जेबो जादिया होसिन जादो दंफां न'आ दैया रानबाय ओइ नोंलाय मा खालामदो टिपकलावलाय ओइ नै सानाबो मा जाहोगोन ओंखाम संग्रायाबो जादो दा देखायगोन र' दंफां दानग्राफोरनो मा जाहोगोन जुमाय सेरेब मोनलोंसिगोननोहाय नोंसोरो जुमाय सेरेब होयोना बाया दंफां दाननायनि जुमाय सेरेब होयोनो रायजोसो जाखाबाय रायज्लायबायानो दं दायलाय नोंसोरखौ दाननायखौ देखायबाय दं आख' मा जाहोगोन होनना सोंखाबायनो जुमाय सेरेब लोंहोगोननो